दै नारना होनांगौ जादों ना कारेन्ट गैयिनि Pura दै नारना होनांगौ जादों सेस बरबाद हाबा जाना लानानै काम मावै होनांगौ जादों हिनजावफोरनो हाबा जायैखौनो मुरु थानो हायोमोन आजादि थानो हायोमोन आराम थानो हायोमोन खाट्टा गुमुरना दा हालिया फुंनो फैनांगौ जायो दै नागासिनो दङ बे मोनसे बाल्थिंसे भर्ति खालामना होबाय ओइलाय सोरबा बासन सुगासिनो दं गुड मर्निं लोगोफोर गोजोन फुंबिलिनि गाहाम हामग्लायबाय जासिहरबाय तो आसा खालामो नोंथांमोननिथिं गासिबो मोजाङै दङ ओमफ्राय नै दंखला थांलायबाय माने मटर लानायनिफ्राय दंखल नारनाय जालियाना एकदमबारे दंखला सेस गोरा जाबाय आरो थांग्रा जाबाय तो बाल्टिं माने बाल्टिंसे आरो फिथिंलाय पायलासे नारना होबाय दै नारना होनांगौ जाबाय कारेन्ट गैया मा खालामनो थांनाय हरनि अखायाव माने कारेन्टआनो गैया दाबो नोंथांमोननिथिं कारेन्ट दंना गैया खोन्थाहर जोंनिथिं कारेन्ट गैया दासिमबो ओमफ्राय आं दाखालि मा होनो खानाय सिनदो माबायदि नुदो खोन्थाहरदो कमेन्ट खालामनानै ओमफ्राय खोनाबाय फिथिंमोने गासैबो थेनाय होनना बुंनाय गासै मा बायदो लस जादों मा गय बिफां आरो जाथ'वाखै नुथ'वाखै आरो जादोंबो जानो हागौ तो ओमफ्राय कारेन्टबो गैया गय बिफां बायबाय थांनाय हरनि अखायाव गय बिफां फांसे बायदो फुल गुबुदो बेखौनो बुंदोरा तो आङो नोंथांमोननो देखायनि फुला गुबाय सेस दांगा खुथ्रा फुलमोन आं खनसे देखायनाया बेलाय बे फुला गुबुबाय हामा नांदो गुबुनायखाय तो बे फुला सेस मा जाबाय बे फुला गुबुबाय हामा नांदो आरो गय बिफांखौ नायहैनि गय बिफाङाबो पुरा गय बुरजा दङमोन गयखौ खाना दोनबाय नामा बिथिंगालाय खेरा खुरा लामाया बेलाय बे फांसे गया आंबो गैला बायस'नानै बेलाय बे बायबाय बेलाय गय माखासे दं गय बिथाइ दं लाय गय बिथाइ दं तो गय प्राय जागौमोन 10 किल'सो गय जागौमोन लस जाबाय गयाबो बारा गिदिर जायाखैमोन राहांदोंमोन आरोना तो मा खालामनो आरो उपाय गैया लस जाबाय मिथिंगानि रागा जोंनाय मिथिंगाया खालामबाय आरो मा खालामनो मिथिंगायाथ' गोसो जाब्ला गासैखौबो खालामनो हायो नङा होमबा गासैखौबो सेफायलांनो हायो बुफायलांनो हायो सोरजिनो हायो एकदमबारे बुंनो थांला तो मिथिंगाया थांनाय हरनि अखायाव जोंहानि न'आव बेबायदि जालांबाय आरोना तो नोंथांमोननो आङो दिनै हराव जानानै थांनाय बा बारहुंखाथ' बुंला अखायाव जा एसे बार फैदोंमोन बेनि गेजेरजों माने गय बिफाङाव दाउआ गेजेराव माने खलं माने गुदुं खालामनानै दाउआ बासा लादोंमोन दा बेनि थाखायनो बार एसे फैनायावहाय बायलांबाय आरो तो बिदि आरोना
बेनिफ्राय जोंनिथिं दाबो कारेन्ट फैयाखै कारेन्ट फैयैनि थाखाय आं दैबो नाखना होनांगौ जाबाय बासन सुनो थाखाय दा बिदि आरो ओमफ्राय नोंथांमोननिथिं मा जालांखो कमेन्ट खालामना खोन्थाहरदो ओमफ्राय जोंहानाव जानाय बा जोंनिथिं जानायखौ आं एसे दिन्थिनो नाजाबाय आरोना थ' बेनोमोन दिनैनि भिडिअ बाय